Boundary wall is step in the almost Pairina and Samung. Ini bazar tahu lepas turun. Apa yang kita lagi? Apa nak tak ada gitu? Hambai, sini kopi macam mana rumah pilih hambai. Ini ceng unukuti teh Ongkhorkha long drive valley arm side of sini edi sini je ongoing construction road te je jaga sing construction khainai improvement khainai om hairona sing visit khainai ni bagwi phailai jak sini borom gana MDC Direndra Deborma sini borom gana MDC Uma Sankar Deborma te sini leader Paritos Deborma or regional chairman butongo people Deborma om haike sing onokoti arm side ni sing जे ongoing construction चले तमनि नाइलेखा और जगह तंगो सब जोनल ऑफिस जों ता नाइलेखा बो अलमोस्ट दे एक मास नि बिसिङो न जों राजखान्थि सब जोनल जों इनॉग्रेशन खाइमानाय दैबो जों अरनि पंपई एकाडेमी एनेक्स और उनुकुति नि बो बहायने ताबो बिल्डिं कंस्ट्रक्शन चले तंगो बनबो जों नाइलेखा दैबो जोंनि गाब हॉस्टेल मेंटेनेंस खाइ तंगमनि अ जगह बो जों थांलायखा Nini Ongkhorkha ni chini assistant engineer office, AIS office, both of them busung Teibo maintenance khai develop khai ni bagwi bobu visit khai ka. Boni sekarang busung naik long drive valley, busung agi ni sini bobagra netrite di Ongkhorkha Pairina, Dolai district of Lay, Junal Koto, ani bang Dolai district am sayo busung Junal bifurcate khai ni bagwi wan sokmani. जों बोनो बहायनो इमिडिएटली बुस्थां मास रोग बिसिङो जों long drive valley जुनाल ऑफिस जों मेंटेनेंस खाइबि आ जागाव जों जुनाल ऑफिस ओपन खाइनाय अमाहाके जों दिनै विजिट खाइलायखा जों नायो जोंनि बोबाग्रानि नाहर मुनो जों बाहायके इमप्लिमेंट खाइनाय जोंनि एडिसि आम साइगो जे डेभलपमेंट बाहायके खाइनाय अमा जों वान सयनो सामुं आरोलाय दङ जोंनि देदि एडिसि हाफान काने हेके उनकुति हाई बैकवर्ड एलाकाव जनगण दग ऑफिस बाय कोनो टास्क गरै नैने
जों जे जायगायाव अफिस गैयै माने डेभलपमेन्टनि हावा सावैया बैलाव जों अफिस जेंसानाय बनि फरायसि गभर्नमेन्टनि फेसिलिटि तमा मानाय तमा माया गभर्नमेन्टनि फेसिलिटि बमाहाय दं अमाहायरनो पाब्लिक रक्सिनाय बैलाव बोसोङाव जागाबो आगि जुनाल अफिस गैयै दं माने अनुकुटिनि जों दिब्रामथा फाइमेनि बसर कायसे कायावनो जों आरो जुनाल अफिस खायलायखा दिनै गाहाम जुनाल अफिसनि बिसिंथि लुकुराव बेनिफिट माय दङ लुकुराव ताबो साइमाखा जे एडिसि नि बिसिंथि बा गभर्नमेन्टनि तमा फेसिलिटि मा जानाय दं माहाय तुलुक ताबो सिनिति प्रासा आमसायनि लुकुरावबो सिसाखा आगेनि जामानाव जों नगो एडिसि नि सामुं तमा सलै दं जनगण कुनु साइमेया गेबनो जों जनगणनो सिसारवनि बागै सिनि जातियाव मुं दङ तेबो जनगणनि बागै जों तमा खाइमा अमा बोसखाङो जों सामुं खायनायनि बागै आगक दङ सिनिबो बाग्रा जेबाबे सिनिति प्रासा दफानो डेभलपमेन्ट खायनायनि बागै जोंनि प्रासा दफानो कुसुगति सावनि बागै जोंनि रायथिनो बाहायखे मालायनाय बनो तै जों मुभमेन्ट खाय दंमानिव जों ताबो माहाय डेभलपमेन्ट वार्क जोंनि गभर्नमेन्टनि उयै जों बोसो दायति स्पिडि सामुं खायमा बनो बोसों साथारैनो दिनै दायति के अ सामुं रक पाइथों बनो जों कन्स्ट्राक्शन अनगोइं कन्स्ट्राक्शन वार्कनो स्पिडि खायनायनि बागैनो दिनै जों बिजिट खायलायफैयो